बिटिसि हाग्रा बिफाना बिटिसिनि सम्पद हाग्राखौ रैखाथि होनायाव मानो फेलें? दालालनि खैसाराव सिखना जोहोलाव हायुङारि पार्क। सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ सोर रैखाथि होबावगोन? हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारिया उदिस दंना गैया? माबेथिं दंफां दानदों, माबेथिं हाग्रा एवस्रांदों? सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआव आयेननि बेरेखायै बरिं गायनानै दै जगायना होनानै बिटिसि हाग्रा ओनसोलखौ फोथांना लाखिनायनि माबोरै बाथ्रा बुंगासिनो दं बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारिया? माब्ला राहा लागोन माखासे सिखना जोहोलाव सम्पदखौ फोजोबस्रांग्रा हा दालालिफोरनि सायाव बिटिसि हाग्रा बिफाना? नंगौ, थारैनो जोबस्रांनायनि लामायाव सिखना जोहोलाव हायुङारि पार्कनि अरनबारिया। सिखना जोहोलाव हायुङारि पार्कनि दंफां लाइफांफोरखौ दानस्रांनानै सिलिंखार खालामबाय माखासे सुबुंफोरा। गिनाय गैया, आयेन मानियाजासे दानस्रांगासिनो दं बिटिसिआव थानाय सिखना जोहोलाव हायुङारि पार्कनि मोननो थाङै दंफां लाइफांफोरखौ। थारैनो बिटिसि हाग्रा बिफाना बिटिसिनि सम्पद हाग्राखौ रैखाथि होनायाव फेलें जादों नामा? नुनो मोनलिया सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआव गोजान गोजान जानथायसिम दंफां। सोर रैखाथि होबावगोन सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ? बे सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि समाव हायुङारि पार्क महरै गनायथि मोनदोंमोन। नाथाय आथिखालाव सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआ थांनानै थाबावगोन ना? सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआव माबोरै दंफां लाइफांखौ फारसेनिफ्राय दानफायगासिनो नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों आबुङै नायलांदो।